हेलौ नारेंखल जानि र' Yo cara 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 hello mau apa gelas gelas hello hujung coconut le lemdengna मा केमेरालै होनबा है मोजां नङा केमेराया गोजासो नुयो मा केमेरा केमेरायानो गोजा जागासिनो रोदासो लिरदो मा केमेरा लोदानो ओइ आनै नै केमेराखौ सोरबा लोदा जालाबायनो हायो गोजा गोजा होननायाव लोदा लिरखादों आरोखि मा हेलौ केमेरायानो गोजा नामा गोजा नङाथ' मोजाङानो नुयो
हा दालि दंमोन माथो दालि आं दालि संनायानो दं संबानो जाबाय होमबा मा लिरखो बेनो रियेल ब्लगा माया मोनथिया होनबा ना होनदों है होननो गोजौनिया बा कमेन्ट मा केमेरा होननायसोरा ना माबे ना बेलेग फैदो बे मोनसेल'खा कक'नाट दाब्ला दैखौ लोंग्रोनि गरम मोनथारबायलै लाबो इसको पहले खाएगा पहले पिएगा इसको तो सुख्राया आंखौ होरियाखैना आं दैखौ पहले पिएगा बहुत गर्मी कोकोनट वाटर मा लोंजोबबाय गावनो गोदैयानो नङा गिस्टिकफोरा मोजां जाबाय मिस्टि गोदै बेखौ जायाबाबो जासिगोन जागोन बाथोन देथों ना गोरान बिलाइ सौदोंमोन आं बिलाइजों दहायनो इमान गोथाव जाखादोंमोन आं जाजोबखानो नागिरबाय माबा बांसिनसो जोङो अरा ओइ दाउआ दसेनो मिनिबो जोङो ओमफ्राय बुंनोसो लुगैलाय डाबल लाइकबो थुनाङा नोङो है हरदो आं नोंखौ नाङा सैबाय थानाङा हाबथारला आं जानो लुबैनाया आं नोंखौ सैयाखैनो हर आं सैना जागोन जि जानो लुबैनाय हाबथारला आं ओंख्रि संनोसै ओंख्रिलाय ना गोरान जाव कक'नाट जानो नामा खोमसियाव दंना ओंखायनो केमेरा इदि जाबाय थादों हेलौ लाइक खालामनायनि थाखाय थेंक इउ जाजोबसिगोन आरो हेलौ थेंक इउ जानो नामा कक'नाट
hikori ya coconut kan narikol oh roku ang खामानिखौ नुवाखै नामा जायाखैना लेमनायानो र' लेमनाय जायाखै आयु जिलांबायसो हा लाखायाखै बे लाइक कर दिया जाखांबाय बि खबरफोर कोआ गरमाव मा जागोन मा लोंगोन नारेंखल जानो हाबाय मा जागोन बेखौनो मा दा लायगोन र' हेलौ हेलौ मा सकता दैबाय थानो हो थानो होनदों बेखौ बहुत काली बहुत खाल खाय आছো या অলপমানহে बहुत गरम যাৰ কাৰণে খাই আছে পানী খাইছিলে नारिकल पानी नारेंखल बाय बाय हा